लोगोफोर वेलकाम माय बैक टू चैनल ओमफ्राय आंहा दायो बेलासि जानायखाय मैगं नागिरनांसिगोनलाय दायो ओमफ्राय जा मोनो बेखौनो नागिरनोसै दायो थास' बिबार मोनबा थास' बिबारखौनो नायनोसै आं थास' बिबारखौनो खानोसै मैथाजों थास' बिबारजों ओमफ्राय दाउ बयलारजों संगोन दा ओमफ्राय आं नैबे गनखौ मानि थाखाय लादों होनबा बेयो हाग्रा बारि नालाय ओरै दोनलांसै आङो दायो नोंथांमोना नायलांबाय थादो मोननै मोनहांबाय हाग्रा बारिखायनो जिबौबो थाजानो गिलायलाङो एसे नागिरबावगोन र' लोगोफोर आंहा दिनै बिराद दुखु मानो होनोबा आंहा नोंसोरनो खिन्थाया सानदोंमोन थेवबाबो खिथानांसिगोन दायो रावनोबो शेयार खालामा सानदोंमोन ओमफ्राय गोसोआ मानिथारासै दा बिराद दुखु दायो आं खिथानांसिगोन उफाय गैया खिथानोसै दायो गोसोआबो बिराद दुखु मोनदों मानो होनोबा आंना गाबोन रिसार्जआ जोबसिगोन गाज्रि मोनना दै लोगोफोर आं फाननिसो खालामदों एसे ओरैनो जकसो खालामदों आङो बेनो आरो लोगोफोर हिनजावफोरनि खामानिबाथाय मैगं नागिरनाय ओंखाम ओंख्रि संनाय आरो अनेक खामानि थायो ओंखायनो दायो बेलासि जालायबाय दायो मैगं बुथुमनांलायबाय हराव मा जागोन आरो सानाव मा जागोन बेखौल' नागिरखानांगौ हिनजावफ्रा आरो बेसे बायनो एसे एनै न'आव नागिराबा बारिफ्राव नागिराबा उफाय गैया मैगंफ्राबो दाम बारायजोब्बाय नालाय ओंखायनो दायो आङो जायगायाव थानाय मैगंखौनो नागिरलाबायबाय दा हराव आं बेखौनो जानोसै दा नोंथांमोननो खैबार खानानै देखायो खैबार खानानै देखायनाङो आं नोंथांमोननो मैथाखौ दिनै उफाय गैया थास' बिबारजोंथ' मैथाजों नङाबा जाखाथारा नालाय ओंखायनो मैथा खानांसिगोनलाय आरो आङो दायो जि मैथा जाखायो जोंहा मासि मैथा जायो नोंस्रालाय होनजालायनायसो जासिगोन थास' बिबार ओंख्रिजों मैथा नङाबाथ' जाखाया नालाय
आंना थास' बिबार खानाया थास' बिबारजों आरो अमा बेदरजोंसो गोथाव जायोमोन दाथ' अमा बेदर मोनला बेखौनो दाउ बयलारजोंसो जानांसिगोन जाबाय नै लोगोफोर आं मैगं खानाया एसे बेखौनो दायो संहैनोसै आङो दाउ बयलारजों आरो मैथा आरो थास' बिबार अमा बेदरजोंसो गोथाव जायोमोन ओमफ्राय दा अमा बेदरखौलाय बहाथो मोनबावनो ओंखायनो दाउ बयलारजोंनो जानोसै दिनै नोंथांमोना आंखौ मैगंल' खानाय दिन्थियो सानसिगोन लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोनलाय बाय बाय सनाफोर मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय